जोबोद मोजां दे नैबे मेडियानि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो लुबैदों दे बर' माहारियारि फरायसा आफाद जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बिथांमोननि जि नैथि जोनोम सान फाउन्डेसन डे बियो हाबाफारिया जागासिनो जे फुंनिफ्राय बिथांमोना फिरफिला बिरहोदों आरो बेजों लोगोसे नैबे रायमना ओनसोलनि मानगोनां रायजो राजा आरो बिथांमोननि डिस्ट्रिक्टनि आरो आन्चलिक एबा खोन्दो कमिटिनि बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा फैनानै नैबे हाबाफारिखौ लादों आरो जोबोद गाजा गोमजायै गोबां समाजनि मेलेमजिबि आरो दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लादों जिहेतु बर' माहारि फरायसा आफादा जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जिहेतु फाउन्डेसन डे सेकेन्ड फाउन्डेसन डे बियो मोजाङैनो जानानै थांबाय आरो बेजों लोगोसे गोबां बे ओनसोलनि जाय बिथांमोनहा जे आद्रा थानाय बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनाय बेखौ दासिमबो गोसो गोरबोआव बजबनानै दं बिथांमोना लोब लोबै फैनानै बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। थांनाय समाव बर' माहारि फरायसा आफादा मा हाबा मावखो आरो दिनैनि बे नैथि गायसनथाय सान फालिनायनि गेजेरजों मा मावनायनि थांखि लागोन? बर' माहारियारि फरायसा आफादा जोनोम जानायनिफ्रायनो जोङो मोनसे थांखि लानानै जोनोम जादों जाय थांखिया जाहैबाय बर' हारिनि जि मोनसे सिमां आलादा रायजो सोरजिनाय आरो बेजों लोगोसे बे बुहुम बिखायाव जे बर' हारिखौ गेरेमसा हारि दानाय आरो थांनाय जोंनि गिबिसिन सोमावसारग्रा जाय बिथांमोनहा बे बुहुमाव गैलिया मुंख्लं जालांबाय आरो जाय जोंनि बर' बिमाफ्रा बे आन्दलनावहाय गावनि गथ' गथाय गोमाजाबाय आरो जाय जोंनि गथ'फ्रा आन्दलनाव बिमा बिफा गोमाजानानै मावरिया जानांबाय दा बैफोरबादि आद्रा थानाय जिहेतु सिमां बे सिमांखौ बर' माहारियारि फरायसा आफादा BoNSUआ जेब्ला जोनोम जादों थांनाय नैबे क'क्राझारनि देबोरगावनि मार्टियार सेमेट्रियाव बिथांमोननि मुंख्लंफोरनि आशीर्बाद लानानै बर' माहारि फरायसा आफादा जे थांखि बेखौ होसोनो थाखाय जोङो गियालासिनो एबा मेङालासिनो जों लाजियालासिनो फासयालासिनो जों आवगायबोदों। जोङो मिन्थिगौ दे जोंनि थांखि होसोनायाव गोबां जोंहा जेंना फैगोन गोबां जोंहा माने जोंनि लामा हान्थिनायाव जेंसि फैगोन नाथाय जोंनि जि मोनसे टारगेट बे टारगेटखौ होसोनायाव जोङो खस्थ' मोनोब्लाबो जों बे खस्थ'खौ खस्थ' सानाबालानो जों आवगायबोदों आरो फैबाय थानाय समाव बर' माहारियारि फरायसा आफादनि जिथु जोंनि BoNSUनि दैदेनगिरि बिथांमोना दासिमबो गोबां जिनिसखौ सोलोंदों जिथु बिथांमोना गोबां आफादजोंनो सोमोन्दो गैयामोन फ्रेश स्टुडेन्ट कलेज इउनिभारसिटि जोबनानै जिथु हारिनि थामोनथानि थाखाय मावनो होननानै बिथांमोना बारसोमफैदों बिथांमोना जिथु सोलोंगासिनो आरो फैबाय थानाय समाव BoNSUआ जेसेबांसिम जों मोनसे लामा हान्थिलांगोन आवगायलांगोन अब्लासिम जों गोरासिन जागोन आरो जोंनि थांखियाव निस्सय सानसे समाव जों ग्रोम ग्रोमै बे बर' हारिनि गेजेराव बर'नि जारिमिननि गेजेराव बे BoNSUनि सोमावसारनायानो बयनिख्रुइबो देरसिन एबा गोख्रोंसिन जागोन होननानै आङो बयनिसिमबो मिजिंथिनाय थाहरबाय। सर बिसेस करि नैबे ओनसोलावहाय जिहेतु दिनै नैथि फाउन्डेसन डेखौ फालिनाय हिसाबै नैबे ओनसोलाव गोबां माखासे ड्राग्स जुवा बा जौ लोंनायजों गोदोसोनाय गोबां लाइमोनफोर दं दा बैसोर लाइमोनफोरनि थाखाय नोंथांमोना दिनैनि नैबे मेलनि गेजेरजों माबाफोर थांखि लागोन नामा? निस्सय जोङो थांनाय समावहाय जिथु नैबे रायमना ओनसोलाव नैबे जोंनि गोग्लैसोनाय बर' गामि ओनसोलावहाय माने जोंनि दानि जाखांफुनाय लाइमोन बिथांमोनहा जिथु सोमावसारनाय एबा हारिनि जि खामानि मावनांगौ हारिनि जि थांखिखौ होसोनो थाखाय जोबोद गोसो गुदुं बिथांमोना गोसो गोरबोजों बिथांमोना गावसोरनो आवगायबोदों आरो बिथांमोना नैबे हाबाफारिखौबो गावसोरनो गोसो जानानै नैबे रायमना ओनसोलाव जिथु लानांगौ बे थांखिजों बे हाबाफारिखौ लादों आरो जाय कुइसनखौ नोंथांमोना सोंदों निस्सय बेजों लोब्बा लानानै बे ओनसोलाव गोबां जोंनि बर' लाइमोनफ्रा ड्राग्सजों माने गोग्लैसोनानै दं आरो बेराफारसेथिं ओरै बेंगल बर्डार धुबुरि बर्डार दा गोबां ड्राग्सफ्रा ओरै जोंनि माखासे गभर्नमेन्टनि एजेन्सिसफोरजोंनो जोंनि पुलिस डिपार्टमेन्टनि फर्सजोंनो माने गोबां बेफोरबायदि केलेंकारि ड्राग्सनि डिलिंस बे जाबाय थायो जोंनि बे बर' ओनसोलाव गतिके जोंनि बर'फोरनि जौगानाय एबा बर' हारिखौ फोजोबस्रांनो थाखाय बे गोदान गोदान लाइमोनफोरखौ जोंनि बर' लाइमोनफोरखौ फरायनाय एबा देहायारि सोमोन्दो माने थासारिखौ गाज्रि खालामनो थाखाय गोबां बिथांमोना एन्टि बर' फर्स असमिया बिथांमोना जेनेबा असमिया सबिनिस्ट बिथांमोना जिहेतु सोलो बाहायो आरो बे सोलोखौ
बिथांमोना गावसिनि माखासे मानसि पुलिसफोरनि थ्रुयैनो बिथांमोना बै ड्राग्स डिलार्सफोरजों डिलिंस खालामनानै जोंनि ओनसोलाव बै ड्राग्स फाननाय ड्राग्स जाहोनायनि फालांगिखौ इजि प्रसेसआव बिथांमोना हगारो गतिके बेखौ जों फोजोबस्रांनो थाखाय जोङो गिबियैनो जोंनि बर' लाइमोनफोरखौ जों सांग्रां खालामनांगोन आरो बेजों लोगोसे बे ओनसोलनि समाजनि दैदेनगिरि मेलेमजिबि इन्टेलेक्सुयेल्सफोर जों लोगोसे गार्जेन बिथांमोनाबो आरो मोनफ्रोमबो आफादफ्रानो बाहागो लानानै जाहाथे फैबाय थानाय जोंनि बर' लाइमोनफोरखौ बैफोरबायदि लामायाव थांनायनिफ्राय होबथानायाव मैखोम भाबै बाहागो लानांगौ आरो आं बिथांमोनखौ बनसुनि जानानै जयैनो हारि दानायाव एबा फैबाय थानाय जोंनि लाइमोनफोरखौ मोजां लामायाव सोरां लामायाव लाबोनो थाखाय बयबो मदद होलायगोन होननानै आं आसा खालामबाय। नोंथांमोना बनसुनि जानानै फैगौ बिसायख'थियाव सोरबा राजनिति आफादजों हेफाजाब होगोन? बर' माहारियारि फरायसा आफादा जों मोनसे थांखि लानानै जों जोनोम जादों जे थांखियानो जाहैबाय बर' हारिनि जे थामोनथा बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ जों जाफुंसार होनो थाखाय गतिके जोंनि थांखिया अबेबा मोनसे राजनितिक पार्टि एबा जिहेतु राजनितिक इसु बेजों जों लोब्बा लानाय बे थांखि नङा मानो होनोब्ला जोङो जोंनि थांखियाव होसोनो थाखाय साफ्रोमबो रायजो राजाखौ साफ्रोमबो बर' हारिखौनो जोंनो नांगौ गतिके जों सानो बनसुआ बे बर' हारिनि थाखाय राजनिति गेलेनो थाखाय गोबां दैदेनगिरि गोबां माने गोरों गोरा एबा गोबां आफादफोर दङ बिथांमोना राजनितिक भाबै जातिखौ सिबिलांनो थाखाय बिथांमोना मोनसे प्लेटफर्म दंखायो बिथांमोना गावसिनि लाइनजों जातिखौ सिबिलांगोन नाथाय दानि गोदान जाफुनाय बर' लाइमोनफ्रा बर' हारिनि थाखाय मावनो थाखाय एबा गावखौनो फैबाय थानाय समाव गोख्रोंसिन दावहा थिलियाव ओंखारनो थाखाय गोबां साखाफारा खालामनांगौनि खोथा दङ गतिके जों रायजोजों थानानैनो हारिनि थाखाय मावनो थाखायनो जों बनसुआ जोनोम जादों जों बनसुआ दे मोनसे बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिखौ थोंजोङै जों सापर्ट होनानै जों ओंखारा जिहेतु जोंहा दिनै भारत हादोराव जिहेतु डेम'क्रेटिक कान्ट्रियाव जोंहा दिनै मोनसे राइट टु फ्रान्चाइज जोङो दिनै भट होनो मोन्थाय दं जों जायखौ मोजां मोनो निस्सय जाय पार्टिया पलिटिकेल पार्टिया बर' हारिनि थैनाय थांनायनि थाखाय सिन्था खालामगोन जाय पलिटिकेल पार्टिया बर' हारिनि हा थामोनथा बर' हारिनि जौगानाय हा हुनि रैखाथिनि थाखाय खामानि मावो निस्सय बनसुआ बेखौ जेब्लायबो मदद होगोन। मोनसे फोसावथाय 2024निफ्राय 2025 मायथाइनि ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टार बेखेवदों। जायफोर बिमा बिफाफोरा सानसे थोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन। बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन। सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं, डिफारेन्ट टाइप्स अफ को-कारिकुलार एक्टिभिटिज, एज एप्रोप्रिएट कारिकुलाम, सेन्सरि एक्सपिरियेन्स, बेनि अनगायैबो हलिस्टिक डेभेलपमेन्ट, सेफ एन्ड फ्रि लार्निं इनभाइरनमेन्ट, डेइलि उइकलि एक्टिभिटी रेकर्ड, नेचार कर्नार, लाइभ सीसीटीवी सिकिउरिटी, इमार्जेन्सी फायर सेफ्टी एज वेल मेडिकेल किट, एयार कन्डिशनिं फेसिलिटी। बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638454887 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन।